Hello guys, गिबि-गिबियावनो आंनि गोरबोनि खुलुमनाय गासिबो बरायबाय। So guys, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोजां नोंथांमोना नायलांबाय था। आं दाबो guys लामाथारि बया मानसि लागार मोनदों आरो ना बया बाइकजों थांनाय मानसिफोरा थांनायबो फैनायबो बे जोंना माने टाइमा एसे लेट जाबाय आरो ना जों माने 12टानिफ्रायसो फैदो आरो ना एसे लेट जाबाय जोंनिया थेवबो बया मानसि लोगो मोनदों आरो ना थ' गाइस नै जों दा माने मोनथारसिगोन आरो ना मैनाफुख्रि मोनथारसिगोन गाइस माने जोंहाबो लोगोफोर दङ लाइन गारि आरो ना इन्टारेस्टिं मोनदों माने दिनै बिदि फैबावनानै आरो ना दिनै सेकेन्ड टाइम फैबावदो आरो ना गाइस दिनै दाबा मानसि जादों बोथोरा दिनै दामा जादों गाइस माने सान्दुंबो गैयाना ओमफ्राय बोरैबा अखा हागोन रखम जादों आरो ना ओमफ्राय बारा सान्दुं गैया आरो ना सान्दुं गैयिखौनो जायो बया हिट जादों आरो ना दिनै ओमफ्राय थेवबो स्रां आरो ना जेनेबा बिदि अखा दोमैनाय बिदि जायाखै आरो ना स्राङैनो दोङो ओमफ्राय सान्दुं गैया आरो ना जादों माने दिनै वाव गाइस फैलायबाय मोनथारबाय फाइनालि गाइस मोनबायथारबाय जेलांथार रेहे मानसि जादोंलै दिनै खारबोनाय दारागाव थांसै गाइस दारागाव नोंथांमोना लांबाय था आङो दारागाव देखायगोन आरो ना जेनेबा सोर मा होनो ओइ मेसेस हेल' गाइस गिबियावनो आंनि गोरबोनि खुलुमनाय गासिबो बरायबाय। So guys, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोजां नोंथांमोना नायलांबाय था। आं दामाने दारागाव थांदों आरो ना नोंथांमोना नायलांबाय था माने मैनाफोर थांदोंमोन आरो ना खुलुमनो ओमफ्राय दा डाइरेक्ट दारागाव थांखासै आं दामाने नै दा माबानि प्रब्लेम जादों गाइस नेक्स्ट भिडिअआव होसिगोन।